मानागिरिद प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जोंनि इउपिपिएल दोलोनि सरकारा जोंनि बिटिआरनि सिङाव 3,000टा क्लाबनो मोनसे मा होनो ब्लकनि सिङाव 63 क्लाब गोग्लैनाय दिनै जोङो मा होनो स्पर्ट्स मेटेरियल्स रानदों आरो बे स्पर्ट्स मेटेरियल राननायनि गेजेरजों सोलोंथाइ बिफानखौ दिनै बिथाङा जेरै खोब स्ट्रंलि आखाइ होदों आरो सोलोंथाइखौ मुलुगनि जौगानाय हारिफोरनि गेजेराव जोंबो चेलेन्जिंलि मावनो हानाय बायदि बिथाङा मावगासिनो दङ। लोगोसे देहाया राफोद नङाब्ला मेन्टेलि जों राफोद नङाब्ला गेलेनाय बानायाव जों जुदि राफोद नङाबा फरायनायाव राफोद जानो हाया बेखौ मिथिनानैनो जोंनि सरकारा गेलेनायखौबो पेरेलेलि इडुकेसनजों लोगोसे खामानि मावफागासिनो दङ आरो बिनिनो मोनसे सिन हिसाबै आं दिनै 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव जा स्पर्ट्स मेटेरियल राननाय हाबाफारि बेवहाय थानो मोननानै गोजोननाय मोनदों। दानि सरकारा गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां स्पर्ट्सखौ गोजौ लेभेलसिम लांनो आगोलनि सरकारा जुदि नाजाबोनायमोनबा बेसे गोजौ जानो हागौ बै समाव बिथांमोना बांद्राय गुरुत्व होनो हायाखै। जेखियानो जाया गोदो जालांबाय दिनै जोंनि थांखिखौ जों मावनो आवगायबोदों। स्पर्ट्सल' नङा इडुकेसनल' नङा जोङो हेल्थ सेक्टर गुबुन सेक्टरफ्रावबो जेरै लोंनाय दैनि सेक्टर बेफोरावबो जों खामानि मावनो खोब स्ट्रंलि आखाइ होगासिनो दङ। बोसोरब्रैनि गेजेराव जोङो दा सोलिबाय थानाय बोसोरब्रैनि गेजेराव जा मावनांगौ जों बेखौ मावगासिनो दं आरो रायजो राजाफोरनि आशीर्बाद अबंलावरिनि आशीर्बाद मोनोबा जोंनि जा मिजिं बे मिजिंखौ साक्सेसफुल खालामनो हागोन बेखौ जा फोथायनाय दं। गोबां दैदेनगिरि बिथांमोना नोंथांमोननि अपोजिसन पार्टि बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ स्पर्ट्स बायदि मिथिं खुंनानै बुंनो नागिरबाय बेखौ जे बिथांमोना साननो हाबाय स्पर्ट्सआव बिथांमोना इनभल्भ जानानै समखौ बारहोदों होननानै बेखौ गोजोननाय मोनदों। खिन्थु जोंना मोनसे केरेक्टार जोंनाव गैया, जौ लोंनानै जों समखौ बारहोआ। गतिके जौ लोंनायनि जायगायाव ड्राग्स जानायनि जायगायाव मेला खुंनायनि जायगायाव जोङो दिनै स्पर्ट्सनि गेजेरजों जोंनि गथ'फोरखौ ड्राग्स एडिक्सन बेनिफ्राय जुवानि एडिक्सन जोंनाव लोंग्लुंनाय जाग्लुंनायनि एडिक्सननिफ्राय जोङो गथ'फोरखौ रैखाथि होनोसो जों बे हाबाफारिखौ लादों। दिनै बे जोंहा 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय बे सान्थिपुर ब्लकआव बिटिआर सरकारा जे गेलेमु बिफाननिफ्राय मोनफ्रोमबो रेजिस्टार क्लाबफोरनो जे जोलुर आरो जार्सि बेनिफ्राय किपार ग्लभ बेनिफ्राय किपार नेट बेनिफ्राय सक्स बेखौ राननानै होदों। दा आङो निज्लागुरि निजोरा क्लाबनि जानानै आङो खोब गोजोननाय मोनदों आरो आङो गिबियावनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार जितु इउपिपिएल हानजाया दैदेनगासिनो दं आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो इयुनावहाय जे जोंनि लाइमोनफोरनो गेलेनाय बिथिङावहाय एबा बायदि बिथिङावहाय गोजौ फारसे दावगालांनायनि सुबिदाखौ होगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो आङो मोनसे खावलायनो लुबैदों जोंनि लाइमोनफोरखौ जे दिनैहाय जे जोंहा बिटिआर सरकारनि दैदेननायावहाय जेबायदि जोंनो थोजासे नङाबाबो जाखिनि स्पर्ट्स मेटेरियल्सखौ जोंनो राननानै होबाय जे बे बुस्थुखौ जाहाथे ओरैनो मिस इउज खालामालासे जे मोजां हाबायाव बाहायो आं बेखौ मिजिंथिदों आरो। आगोलनि समाव सिगां समाव जा रेजिस्टार क्लाब हिसाबै मोनदों थेवबाबो बिदि मोनाखैमोन, बिदिनो बलफोरल' मोननाय जायोमोन। खिन्थु दायो जोङो गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय बोसोराव जों खेबनै मोनबाय। थांनाय मासावहाय जोङो भलिबल आरो फुटबल जों बेखौ मोनबावदों आरो दा आगस्ट मासावहाय नैबे जोबनाय लोगो लोगोनो आरोबाव जोङो गोदान आरोबाव बे स्पर्ट्स मेटेरियलखौ जों मोनबावदों आरो दा बेनिखायनो आङो प्रमद बर' सारखौ आं साबायखर बावो गोसो गोरबोनिफ्राय आरो जोंहा जोंनि 14 नं चिरांदुवारनि जे जोंहा मान होनो गोनां EM रन्जित बसुमतारी सार बिथांखौ आं साबायखर बावो। 14 नं चिरांदुवारनि नैबे मावख'आव स्पर्ट्स मेटेरियल डिस्ट्रिबिउसन खालामना होदों, मोनबेसे जोलुर गेलेगिरि हान्जाफोरनो राननानै होदों? खुलुमबाय मिडिया लोगो नोंथांमोन आरो मिडिया नायगिरि नोंथांमोननिसिम। बिटिआर सरकारा गेलेनाय बिथिंखौ नोजोर होनानै जोंनि मोनफ्रोमबो समस्थियाव स्पर्ट्स मेटेरियल किट्स राननाय हाबाफारि जे बे हाबाफारिखौ जोंनो हरदों। नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक
ब्लकनि सिङावबो गासै जोंनि 63टा क्लाबफोरनो जों दिनै बिटिआर सरकारनिफ्राय हरनाय जे स्पर्ट्स मेटेरियेल किट्स जों बेखौ दिनै राननो हाबाय। खुब गोजोनथाव, जों गोजोननाय मोनदों। आरो जाय बिथांमोना दिनै नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय क्लाबफ्रा दिनै जे बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय स्पर्ट्स मेटेरियेल किट्स बेफोरबायदि मुवाखौ मोननो हानानै खुब गोजोननाय बे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव फोरमायदों। जों नंगौ थांनाय 17 बोसोराव जोङो बेफोरबायदि हाबाफारि जों लानाय नुबोफेराखै आरो जोङो मोनबोफेरनाय जों बेखौ जोङो मोनाखै। दा जोङो जोंनि बिटिआर सरकारनि जे प्रमद बर' सारा जोंनि ओनसोलाव गेलेनाय बिथिंखौ नोजोर होनानै बोसोरफ्रोमबो बेबायदिनो ब्लकनि सिङाव थानाय इन्टार प्राइमारि फुटबल कम्पिटिशन बादायलायनाय बे हाबाफारिखौ लाहोबोबाय थादों। थिग बेबायदिनो जोंबो थांनाय 10 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम जोङो बे गेलेनाय बिथिंखौ नोजोर होनानै जोङो फुटबल आरो काबादि गेलेनाय बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंबाय। आरो दिनैहाय बिटिआर सरकारा जोंनो क्लाबफोरनो स्पर्ट्स मेटेरियेल किट्स राननो हाबाफारि हरनाय हिसाबै जोङो दिनै मोन 63टा क्लाबफोरनो जोङो राननानै हरनो हादों। जों माखासे लाइमोनफोरखौ नुयो आबाद फोथाराव जार्सि हिजारफोरखौ गाननानै आबाद मावनायखौ नुनो मोनो। स्पर्ट्सनि सोलाय गेलेनाय बिथिं खुब दुखुनांथाव, जाय बिथांमोना दिनै जे मुवा बेसादफोरखौ जे खामानियाव जोङो बाहायनांगौ बे खामानियाव बाहायालासिनो दिनै जार्सिफोरखौ बबेबा हालेवनाय बबेबा माबा मोनसे खामानियाव गाननानै जे गावखौ जार्सिफोर गाननानै गावखौ देखायनाय, बिथांमोना बे जार्सिफोरखौ जाहाथे मिसइउज खालामालासिनो गावनि नांनाय खामानियाव बा खेलायाव बाहायनानै गावखौ गेलेनाय बिथिङाव मोनसे मोजां नोजोर फारसे बा सासे मोजां गेलेगिरि बेयाव जाहाथे बे गासै मुवा बेसादफोरखौ राननायखौ बेयाव बेबहार खालामो, जों बेखौनो खावलायहरो।